दिनै थांलायनोसै भुटानाव थाव सौनो नङाब्रा हिनजावफोरा जि समायना माबा माबि खासोदो नै बुरि गोजासो ओमफ्राय 100 थाखाल'सो हरनांगोन आंनो नै 200 थाखा फैसा होगोन आङो उन्दु ओरै हाय जि बराबर फैदों नै लोगोफोर जि ओइ साजुबायनो एकदम आथिं आखाइ साजुबायनो नोंथांनिया बिथांनिया मतलब पुलिसा बुंदों बया बहुत बुस्थु जाबाय आंनिया भुटानाव जोंनाथ' इन्डियानिया भिडिअ खालामबालै मानो भिडिअ बानायदो जायो जोंनिया बाराद्राय हायो 60 जाबाय खमायबावबायसो सोनानै दा दिहुननानै फानहैलायगोन आरो सैताना जि सैतान नाया माने पेट्रोल पंप का साले को बम से उड़ा दूंगा। भूटान का वीडियो में पेट्रोल पंप वीडियो बनाएगा तो 1750 थाथोन माल आंहा जासिगोन बेखौ थाथोन 600 थाखा लाब जादों गोलैना थानाय मोनदों ओइ जायगायाव खिथिं आं होनदोंमोन थ' लोगोफोर खनसे फिन इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय गासैखौबो दिनै थांलायनोसै भुटानाव थाव सौनो नङाब्रा थाव सोनो नै थावखौ नायनो हागोन नोंथांमोना थावा बारा गैला बेखायनो थांलायनांसिगोन थावखौ भुटानाव सोयो नालाय आङो भुटानाव खम माने बेखायनो थांलायनोसै लोगो सासे दङ ड्राइभार जायखौ आं नोंथांमोना दिन्थिबाय जानो हागौ नोंथांमोना नायाखैब्ला नै भिडिअआव नुलायगौ बेखौ सलायनो होलायनोसै मानो होनबा गोबां गारि सलायबाय आं माने बेनिखायनो बाबाय आरोना गारिखौ सलायनो बेखायनो ड्राइभार लाखिनाय जाबाय आङो बेखायनो दा बेवहाय दोनहैयो ओजोंहाय ओमफ्राय बेखौ लोगो मोनगोन आङो बेनिफ्राय आं जमा थांनोसै बे भुटानखौ नुवाखै नालाय बेखौ भुटान खिन्थिनानै फैनोसै बेनिफ्राय आंबो आरामसे जिरायना थांनायसै नैयाव ओमफ्राय दा बेवहाय लोगोआ बेवहाय दङ नै लोगोआ बेवहाय दङ लोगोआ नै भिडिअ बानायगासिनो ड्राइभारा आंनिया ड्राइभाराबो भिडिअ बानायग्रा जाबायलै आंनिया आंजों थाफानानै सीट लगाबाय केरकम जादों बेया आराम नांदों आरोना दिनै मानो होनबाथाय आरामसे थांनो मोनगोन आङो उन्दु ओरै हाय जि बराबर फैदों नै लोगोफोर जि बरिया नजारा ओमफ्राय ड्राइभारा जि बरा सलायदो दा आरामसे थांगोन आरो बेया बरिया रोंबाय सलायनो गेरा खम जाद्रायबाय ओइ थांबाय थादो लोगोफोर दसे उनाव नुसिगोन नोंथांमोना भुटानखौ थाबैनो नुसिगोन बारा गोजान नङा जोंनिफ्राय 40 किल'मिटार 2 लिटारसो थांगोन आरो दा थाव आंनिया गारदो रावबो गैया जों सानैल' थाङो मानो होनबा आं सासेल'सो लोगो नांगौ जायो इमान नांगौ जायाना माने हारसिंबा बरिं नाङो आरो बेखायनो रायज्लायनो थाङो ओमफ्राय दा थांबाय थादो दसे उनाव नुसिगोन नोंथांमोना थांबाय थादो भुटान ससमा गाननानै ड्राइभाराव ससमा गानो जोंनिया आंबो गानो आंथ' गानखानांगोन देलाय मालिकसो नालाय आङो ओमफ्राय दा थांबाय थादो गान दामै सिन्था गैया आरोना उरु थांनाय आङो दिनै सिन्था गैया ओमफ्राय दसथाना बार मोनबा खिथिसिगोन नोंथांमोना साजुबायनो एकदम आथिं आखाइ साजुबायनो नोंथांनिया बिथांनिया मतलब कुछ भी आं सलायनांसिगोन आरो दा आंथ' एक्सपिरियेन्स का इफोराव ओमफ्राय दा 10 किल'मिटारल'सो दंबोयो ओमफ्राय 10 किल'मिटार सलायनानै मोनहैसिगोन भुटाना ओमफ्राय सलायलायनोसै बिराद हासुनो ओंखारदो हासुग्रा जागाबो नागिरा मोना नालाय दा ओइयावलागै मोननो हानाय द' थांबाय थानि ओमफ्राय मोननो हानाय दा आं सलायनोसै भुटाननि फारसे ओमफ्राय नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ चलिए चलते हैं माथो खालामजोब्बाय जोंलाय थिखालि बार नामा आदैनि थिखालि बे बरिया नांदों बार बिसारैनो ड्राइभारनियावसो नाङा आरो खस्थ' खानांगोन ना ड्राइभारखौसो खस्थ' मावो आरो फाग्लासो आखाइ गिदिंबासो नाङो
आं साइड भिडिअ बानायदोंमोन गावनो हमनानै बहुतबार थांबायना आङो हिन्दीदो ब्लग बानायदों ओमफ्राय पुलिसा बुंदो बया बहुत बुस्थु जाबाय आंनिया भुटानाव ओमफ्राय थांनानै बुंदो नों मानो भिडिअ बानायदो होननानै आंबो बुंजादों लानानै क्या बात कर रहे हैं ओइ होमबा सेम जोंखानिया मानो बाय बुंला सेम जाजोबसन है माने बुंखायो नोंबो भिडिअ बानायो होमबा बेनिफ्राय बुंदो भुटान पार नायदो लोगोफोर ओइ नै जुम खालामना खिथिलाय इसोरनो नोंथां इउटुब साबसक्राइबारफोरनो ओइ नै जि मोजां नुदो आरोना दिनै ओइ उखुन्दै खुगासिनो दङ जोबोर मोजां नुदों नायदो लोगोफोर आंखौ नायना बिसोर नाय जि मोजां नुदों आरोना दा थांबाय थादो भुटान गेटखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना लोगोफोर भुटान गेटखौ नुनो मोनसिगोन थाबैनो दा थांबाय थादो आरो के किल'मिटार 7 किल'मिटार दंबायो 7 किल'मिटार मोनथारसिगोन नायनो होननानै आसा खालामदों आरो नोंथांमोनहा भुटान मा होनो रायजोखौनो जा माबाखौ जायगाखौ दा मोनहैसिगोन गाड़ी चला रहा है ऐसा नहीं दिखाना चाहिए एक्चुअली ऐसा वीडियोस नहीं बनाना चाहिए गाड़ी चलाते चलाते बस मैं ये दिखा रहा हूँ कि तो नोंथांमोना नायनो हागोन नैयाव भुटाननि डाम्पार जाय बेबायदि नुयो आरोना भुटाननि डाम्पारखौ ओमफ्राय नाम्बार प्लेटखौ सिनायनो हागोन गोजा बिसिना गोजा कालार जायो आरो बिजि लिरनाय थायो बिजि माने भुटान नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ नै पुलिस कुछ नहीं करेगा देखो भाई नायदो लोगोफोर जि समायना नजारा आरोना लोगोफोर जोबोर मोजां नुदों जायगाखौ नाया मा एसे जायगाखौ नाय बरिया नुदों जि मोजां नुदों लोगोफोर नै नायदो लोगोफोर रास्ताया जि साफा आरोना लोगोफोर दिनै अखाबो गैया सान्दुंबो गैया मा एसे समायना बोथोरालाय थांबाय थादों ओइ अखासो हागोन नामाब्रा इनि जोमैया माबायदि गोसोम खालामदों लोगोफोर नायदो पाहारखौ जि मोजां नुदो ओइ बिथिं खाना जायो आरोना लोगोफोर बिथिं खाना जायो मानसिफोरा आं मिथियाखैमोन ओमफ्राय जायगाया जि समायना आरोना पाहारदो लोगोफोर नायदो ए रास्ताया दालां आरो सोरबाफोर गामिनि सिनायोब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय लोगोफोर दा नायदो नै जायगाया जि समायना जाना दङ आरोना जों दा थांगासिनो दङ मोनथारसिगोन नै 1 किल'मिटार ल' दंथारो 1 किल'मिटार 40 किल'मिटार जासिगोन आरोना मोनथारसिगोन गेटखौ थांबाय थादो रास्ताया बेबायदि ओमफ्राय नायलांबाय थादो जोबजासिम नोंथांमोना जि समायना नुदों नाय लोगोफोर गोथां हारियालि दंफांफोरखौ दानफायनो नाङा आरोना लोगोफोर जि समायना नुदों नै भुटाननि गारि भेन गारि गंसे फैदों नायदो लोगोफोर गथ' फिसा आखाइखौ होना लादों बिदि होनाङा आरोना आखाइफोरा थबथ्र' जाथ्राय नामा नै साहा पार्टि नामा नै साहा बिलाइ खागासिनो दङ नै नायदो जि समायना नुदों सोमखोर भारत इण्डियानो गोलैयो आरोना दा इयो भुटान गोलैथ'वा भुटान गेट सिङाव हाबासो भुटान जाहैगोन ओमफ्राय नै सिख्लाफोरा हिन्जावफोरा जि समायना माबा खासोदो नै बुरि गोजासो लोगोफोर नायदो जि समायना नुदों आरो नोंथांमोना नायनो हागोन जायगाया बेबायदि जानानै दङ नायदो लोगोफोर नायदो साहा बिलाइ खागासिनो दोङो बेजोंहाय नोंथांमोना नायनो हागोन रास्ताया नाय लोगोफोर जि गुवार साफा नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय इफोराव आर्मि केम्प आरोना नोंथांमोना आर्मि केम्प बेयाव आर्मि थायो बिजोंहाय ओमफ्राय बिसादि आरो जायगाफोरा नै दा जोंनिया मोनथारबाय भुटान गेटआ जोंहाय नायहरनांगोन नोंसोरो पाहारा इदि बेबायदि आरोना नायदो लोगोफोर बिसिनि गारिया भुटान गारिया बेबायदि आरो बिपिसो लिरनाय दङ माथो भुटान बिजियालाय दामारफोरना बिजि फाग्लालाय भुटान गेटआ बेनोमोन नामा मोनथारसिगोन इ नङा भुटान गेटआ इ नङा आरो इण्डियासो मोनथारसिगोन भुटान गेटआव लाखिनो गोनां जायो आरोना गारिखौ लाखिथ'नानै कुपन ना मा होनो गेट एन्ट्रि फिस गेट एन्ट्रिखौ लाग्रोनांगो एन्ट्रि पास ना मा होनो लोगो बेसेबां लायो फैसा बेयाव लाया इयाव थाइसेबो जोंनि इण्डियान बायदि नङा मात्र नोंथांमोना नायनो लुगैदोंबा गोजान टाउन नायनो लुगैदोंबा जेरै थिम्फु बिदिबा नोंसोरो
माने इखौ टुरिस्ट कार्ड ना माबा लानांगौ आरोना बेखौ टुरिस्ट ओमफ्राय दा जोंथ' बेयाव थाव सोनो फैदों नालाय इमान गिदिंनो गोनांथि जायगा गैया बेवहाय बेखायनो जोङो कार एन्ट्रिखौ लाग्रोनानै हाबलांनांगौ हाबनानै आरो फैनाय समाव आरो कार एन्ट्रिखौ होनानै आरो मोनसे कुपन मोनो फिसा बेखौ आं दिन्थिगासिनो दङ नोंथाङा फैनाय समाव ओमफ्राय दिनै मानसिया जोबोर खम नायनो हागोन नोंथांमोना मानसिफोरा जोबोर खम आरो भुटान गेटखौ नायहरनो हागोन जुम खालामना दिन्थियो मानो होनबा भुटान गेटखौ खाथियाव थांना दिन्थिनो हाया आरोना भुटान गेटखौ मोनबाय नै लोगोफोर भुटान गेटखौ खिथिनो होआ आरोना आर्मिफोरा मानो होनबा माबाफोर ओंखारनानै कुपन क'डखौ माने गेट एन्ट्रि फिसखौ लानानै हाबलांनानै दा फैफिननांगोन गारि सिङाव फार्स्टआवनो आधार कार्डखौ दिहुनना लानानै ड्राइभिं लाइसेन्स दिहुननांगौ बेनिफ्राय नैखौ आरसि ना मा होनो बेखौ लानानै बेखौ दिन्थिहैनांगौ आरोना काउन्टार कुपन मोनो बे कुपनखौ लाना फैनानै गेट सिङाव हाबलांनोसै बेनिखौ लोगोनिखौ अनलि वान आधार कार्डबानो जायो आरो हाबनायाव आधार कार्ड नांगौ लोगोफोर लाबोबाय नैखौ मोनो आरोना कार्डखौ बेफोर आधार कार्ड आरसि ड्राइभिं लाइसेन्स होनानै नैखौ मोनबोयो ओमफ्राय बेखौ दा पुलिसनो खिन्थिनांगोन बेबायदि बिजोंहाय थानानै ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा बेखौ आं गारि सालायगोन नालाय बेखायनो हमनो खस्थ' जागोन बेखायनो आं लोगोखौ ओजाहाय दोनबोबाय मानो होनबाथे ओजोंहाय गेटखौ पार खालामबोबाय आरोना आधार कार्डखौ फैलायोब्ला आरो दिन्थिफिननांगौ नालाय आधार कार्डखौ बेखायनो बेजोंहाय बेखौ दोनना फैबाय ओमफ्राय दा जों सानैजों जमा थांगोन दा बेखौ लाथ'नोसै बेयाव दोनथ'नोसै दायो थांनानै नोंथांमोननो नायनोसै जायगाफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांनोसै फारि नोंथांमोननो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा लोगोआ बेयाव आंखौ नेगासिनो दङ ओमफ्राय सानैजों गाखोनानै थांनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा नै सफैबाय गेटआ बेनो लोगोफोर गेटनिफ्राय सफैबाय भुटान पुलिसनो बेखौ दिन्थिनानै नै लोगोआ बेनो ओमफ्राय फैदो ओमफ्राय आङो गारि सालायनानै जुदि भिडिअ बानायोब्ला आंखौ रायगोन आरोना बेखायनो आङो लोगोनो होनोसै मबाइलखौ लोगोफोर थांनोसै इन्डिकेटारखौ होनानै गारि फैगासिनो दङ नोंथांमोना नायनांगोन भुटाननि गारि दा थांनो थिनदों आंखौ ओमफ्राय नै फैगासिनो दङ ओमफ्राय खाथियावनो दंखायो पेट्रल पाम्पआ दा थाव पाम्पआव हाबनोसै पेट्रल पाम्पआव ओमफ्राय हाबनानै थावखौ सोग्रोना लानोसै ओमफ्राय जायगाखौ बाइक गिदिंनोसै लोगोआ नुवाखै नालाय बेखायनो दिन्थिनोसै नोंथांमोनाबो नुवाखैबो जानो हागौ जायफोरा नुवाखै आंनि इउटुब चेनेलाव आंनिया मोननै इउटुब चेनेल दङ नालाय गोदो आं माने इउटुब चेनेल हिन्दीबो दङ जेनिफ्राय बेयाव आङो आपल'डिं खालामना दोनखाबाय मोननै खालाय भिडिअ थांलाय फैलाय सामफ्रोमबो फैयाबाबो जेब्ला थाव जोबनो सम जायो अब्लानो फैयो आङो थाव सोनो दा नोंथांमोना नायनो हागोन थावा बेबायदि आरोना थाव सोग्राया इसोरनि भिडिअ खालामबाय कल खालामबाय थाव सोनायाव भिडिअ खालामबा दाखौ बुङा 0.6 रावथ' 0.6 जोंनाथ' इन्डियानियाबो भिडिअ खालामबालै मानो भिडिअ बानायदो जायो जोंनिया बाराद्राय हायो गारि गंसेखौ लांनो रोङाखै जाम्बाया इनै नायामाय बेखौ नायामाय गारि गंसेखौ लांनो रोङाखै जागोन सिगां जालांनांगौ गारिखौ ini butuh on जागासिनो kau nih kemana kasih जागोन गावनि इउटुब चेनेल दङ नालाय बेखायनो गावनि कान्टा बानायगासिनो दङ बे इधर भी एक है उसका पूरा वीडियो हो रहा है और मेरा भी वीडियो हो रहा है बेसे जाखोथाय 60 जाबाय खमायबावबायसो लोगोफोर 60ल' जालायबाय पहले कितना था पहले 61 था या 62 था अभी 60 हो गया जब भरा था तो 61 था तो थाइसे खमायबाय लोगोफोर थाइसे खमायलायबाय हाँ 61 था साला 1 रुपया कम कर दिया और फिर से और तभी तो मजा ही अलग है गारिखौ फिदिंला माबाला खालामनो जादोंलै फार्स्ट टाइम जोबोद खस्थ' जायो आरोना गारिफोरा बुरजा जायो नालाय बेखायनो जांख्रिगासिनो दा इखौ सोनानै दा दिहुननानै फानहैलायगोन आरो सैताना जि सैतान नाया माने थावखौ बुरजा नांगोन नालाय माने थावा बुरजाबासो थाव बुरजा दिहुननो हाबाथाय लाब जागोन ना इसोरनो
थावा बुजाबो ना माने आरो मानसि टांखि गिदिर खालामना लादोंबो जानानै नै जों फैगासिनो हाबजोबनाबो आरो जों फैबावदोसो वेगनाराव दैनो नागोन नोंथांमोना बेसेनि सोखो 3739 जादों आरो नाग्रोबावबायसो लोगोफोर थांसिगोन दा दिहुनलायसिगोन आरो बिसा दाननाय दा दिहुनहैसिगोन दिहुननानै आरो फैफिननानै मानसि पात्ता गैया गेटनि बाहेर जाबानो दिहुननो हायोनो गेटनि बाहेर जाना खिन्थु पुलिसा नुबा टांखि नायदोर लोगोफोर बेलाय दिन्थि मानो दिन्थियाखैब्रा 4220 दि मालै पेट्रला होलै 60 थाखा जाबाय नै लोगोफोर 60 थाखा 600 थाखा नंदोंबो जानानै जोङो इयाव दा दर दोङो मेरे को निकलने के लिए बोला है पेट्रोल खोल रहा है पेट्रोल पंप का ये हो गया साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो ये लोग क्या है भूटान का पेट्रोल पंप में वीडियो बनाएगा भूटान का वीडियो में पेट्रोल पंप में वीडियो बनाएगा तो वीडियो बनाएगा तो कुछ नहीं बोलेगा लेकिन हमारा इंडिया वाला ऐसा वीडियो बनाने नहीं देता है गाली देते थे अच्छा हमको सिखा रिया है बहुत अच्छा है रांखौ खिथाया माय रांखौ ये बेसेबां जाखो एल्टो 800 में 1750 800 में 1750 वीडियो में पेट्रोल पंप में वीडियो बनाएगा तो भी कुछ नहीं बोलेगा लेकिन फुल जाबाय लोगोफोर फुल जाबाय नै फुल जाबाय 43 किल'मिटार सलायना फैबाय न'निफ्राय ओमफ्राय बेवहाय सोखायबाय फुल जाबाय लोगोफोर फुल 1750 रां लांबाय आरो आंनिया ओमफ्राय दा दसे गिदिंनोसै गिदिंनायाव बाय बांला थांनो हानाय थावा एसेबांबो थांनाय नङा ओमफ्राय जायगाखौ दिन्थिनोसै लोगोनो दिन्थिनानै ओमफ्राय न'आव थांफिनसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ दासो आंनिया एनार्जि फैदों होननानै बेबायदि सानदों आरो ना मा होनो लाजिनायबो मोनो नालाय जोबोर भिडिअ बानायाखै आं बहुद दिन जाबाय आरो ना बेखायनो आं दा भिडिअखौ नोंथांमोना फारि दिन्थिलांबाय थानोसै नै नायबाय थादों बेसे रां जादों 60 जादोंमोन 60 दा थाइसे खमायबावबाय 60 जाबाय नै लोगोफोर थावखौ माबायदि लांदों इनै सिरि इनै फाल्टु बेबायदि लानानै फानहैयो 110 राङाव फानहैयो 110 थाखा रां 110 फानहैयो आरो ना बेयाव 60 थाखायावनो मोनो 60 थाखानि मोनबाथाय खै थाखा लाब जायोलै 40-50 थाखा लाब जायो बापरे 1 लिटाराव नखलि फैसासो बे मोनसे बाथ्रा खिथानि दै इनोखौ आंनि भुटानाव फैबा लाब जायो आरो ना दिनैथ' आं फुङावनो सानखादों आं मोजां जाखागोन होननानै ओमफ्राय साननानै नायदो आं मा मोजां जागोन सानबाय थादों बेनिफ्राय दिनै मिथिबाय दा मिथिबाय आं फाग्लाखा आं 1900 थाखा मादो 1900 थाखा होदो गांनै 200 गांनै होदो ओमफ्राय गांनै होनानै आंनो फैसाखौ हरफिनदो निसिबान हरदो टटेल फैसा जादोंमोन 1750 थाखा 1750 थाखा आंनो निसिबान होदो नैबे 50 थाखा ओमफ्राय 1750 800 थाखा जाबाय नैदो 800 थाखा ओमफ्राय 100 थाखाल'सो हरनांगोन आंनो नै 200 थाखा हरदो पैसा हो गया फाग्ला जागोन आं 200 थाखा मोनदो लाबानो लाब लोगोआबो मिथिया ना थाथों माल आंहा जासिगोन बेखौ थाथों मोनबाय खनसेबो आं फैदोंमोन ओमफ्राय आंनो बाखालि बेंकआव फैसा दानाय थांदोंलै लोगोफोर ओमफ्राय आङो 600 थाखा लाब जादों गोलैना थानाय मोनदों ओइ जायगायाव खिथिङा आं नुदोंमोन स'
600 थाखा फैसा गोलैना थानाय मोनदां इनो खान्थि मोनदों ओम नमः शिवाय नै गणेश बाबा खाथि बाबा दङ आंनिया गणेश बाबा दङ धोन दौलत मोनबाय थाथों लक्ष्मी माता गिजे फायदो लाब जादों बेबायदि मोनबाय थाथों माबायदि साननानै होखोबा 200 थाखा आंबो जेबो बुङाखै आं मोननो गोनांखौ मोनदों जाहोनो गोनांखौ होनांगौ बेयो मिथिनांगौ नालाय बेनिखायनो दा आं वाशरुमाव थाङो वाशरुमाव थांनानै माबा माबि जायगाफोरखौ नायगिरनोसै मम' जानोसै चावमिन जानोसै न'आव थांनोसै बास आंहा राङाव मोनफिनबाय आं 100ल'सो मोनगौमोन नालाय 100 मोननो हादों 1 लिटारनि थाव मोनबाय आंहा बेखौ गिदिंनो हासिगोन आंहा अच्छा